पुलिसनि गुलियाव सासे ड्राग्स फालांगिरिया गोब्राब जोखोम आथिखालाव सरकारनि गोख्रों नोजोर होसेयावबो ड्राग्सनि फालांगि खालामनाया बाङाय जायाखै जायखौ सरकारनि बिथोन बायदियै पुलिस बिफाना गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन राहा लानो गोनां जादों गोख्रों राहा लानाय बायदियैनो सासे ड्राग्स फालांगिरिया गोब्राब जोखोम जानाङो पुलिसनि गुलियाव बाक्सा जिल्लानि गबरदना थानानि पुलिसनि गुलियाव गोब्राब जोखोम जानांदों सासे ड्राग्स फालांगिरिया मिथिनाय बादिब्ला ड्राग्स फालांगिरिनि मोनसे हानजाया बेलेनो गारिजों फैबाय थादोंमोन बे समावनो पुलिसनि गोख्रों दिथा लानायाव बरपेटा रडनि माजगावआव ड्राग्स फालांगिरिखौ हमनाय जायो फोरमायनाय बादिब्ला गोबां नारानाथानि गेजेरजों सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसा आथिङाव गुलि गावनांगौ जायो गावजानाय ड्राग्स फालांगिरिनि मुङानो जाबाय बिसामिना लोगोसेनो हमजानाय सानै फालांगिरिनि मुङा इमानुल हक आरो बिल्लाल हुसेन बे समाव जखम जानाय सुबुंखौ बरपेटायाव थानाय फाकिरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव फाहामथाय होनायखौ मिथिदों একটু বুলেট ইঞ্জুরি আছে বুলেট ইঞ্জুরি আছে ক'ত আছে আপোনাৰ এইটো ৰাইট বেকত আছিলে শোল্ডাৰত চোল্জাৰত আছে এটাই গুলি লাগিছে এটাই আছে কোনে লৈ আহিছিল ক'ৰ পৰা আহিছিল এইটো পুলিচে লৈ আহিছিলে পুলিচে লৈ এতিয়া কি পেচেঞ্জাৰ ক'ত এতিয়া মই ৰেফাৰ কৰিছোঁ ফাৰ্মাচীলৈ ফকৰুদ্দিন পেচেঞ্জাৰৰ নাম কি আছিল দিশা মিয়া কিমান বয়স কিবা কৈছিল নেকি বয়স 29 ইয়াৰ্ছ ক'ৰ পৰা আহিছিল এড্ৰেছ দিছিল নেকি হালমাৰা গাঁও হালমাৰা আছিলে থানা আপোনাৰ বৰপেটাৰ গুলিতে উলিয়াব পৰা গৈছিল বুলিতো আমাৰ ইয়াতেতো নোৱাৰি চাব লাগিব আপোনাৰ এক্সৰে কৰিলেহে কৰিব পাৰিব পিছপিনে লাগিছে না পিছপিনে আছে